बुब्लिनि गासै ससियेल मिडियायावनो गासै आंनि नायनायखौ जोंनि रावा बे बिटिसिआव गिबि राव बर'आ सोरबा मा लेंगुवेजआ थादों जोंहा बेयाव बुंनांगौ गैया जों गासैखौबो वेलकामसो खालामो नाथायबा खिन्थु जोंनि बे रावा बर' रावा बेयाव थालांनायखौ जों दुखु फोरमायनानै जोङो डिसि मेडामनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि डिसि मेडामजों मेमरेन्डामबो होदों थांनाय जोङो 14 आगष्ट 2023 मायथाइयाव होसोनो नागिरदों ना बिक्रम दैमारी आरो टारजान गयारी एडभकेट बिथां जहै लोगो मोनफ्लांबायोबा होसोगोन नों मुसलपुराव फैनानै जानला मेनला खोथा बुंना लामायाव नुबानो नोंखौ होसोनाय जागोन एडभकेट उकिल दोङो बिथांखौबो नोंजों लोगोआव जुदि नुयोबा जों होसोनाय जागोन बिक्रम नों मुसलपुराव फैनानै जानला मेनला खोथा बुंना नैबे मडेल कलेजखौ लानानै जितु मोनसे दान्थे बिदान्थे जालायनाय आरो ओनसोलारि थागिबि बिथांमोनाबो बेनि सोमोन्दै गोबांथार बाथ्राखौहाय बुंफ्रुनानै होयो दा थारैनो सोर सैथो सोर नंखाय मा जामारदों बिटिरिया खोथाफोरखौहाय जों रावबो मिथिसवाखै नाथाय जोङो नुदों सम सम गोबां मेमरेन्डाम साबमिट खालामनाय दा बेवहाय खोथाया गुलाय गुजाय मुन बसुमतारी होननाय सासे नैबे बेक्तिया दा मानि जाहोनावहाय होसोनो ओंखारखो बेखौ दा बिथाङासो मोनथिगोन दा जियानो हक बेनि सोमोन्दै टारजान गयारी बिथाङा आरोबाव फिन होफिनदों बिथांनि जे होसोनो ओंखारनाय बाथ्रा बेनि फारसे फिननायखौबो होबाय दा थारैनो जुदि जोङो दिनैनि समावहाय मोनसे पिस सान्ति सुक्तिनि मुङाव दिनैबो बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेरावहाय सोमजिनो नागिरोब्ला अब्ला जोङो थारैनो मोनसे जोंनि गेजेराव थासारिया मोजां नङा होननानै साननो हायो जिहेतु जोङो नुबावबाय आरोबाव बेलाफारसेथिं जोंनि दैदेनगिरिफोरा गोबांथार बाथ्रा बुङो जे दिनै बर' बिजोंखौ लानानै जोंनि 8th सिड्युलाव हाबनाय जितु राव मा स्टेटास दङ दिनै जुदि जोंहा ओनसोलारि थागिबि बिथांमोना बुंनाय बायदिब्ला जे दिनै मोनसे गोबां सेक्रिफाइस खालामजेननाय UN ब्रह्म बड'फा जोंनि सोमावसारनायखौ लाजेननाय समनिफ्रायनो दिनै जोङो BAC BTC आरो दा बुंनो गोनां BTRबो सुक्ति जाफैबाय थामथि गोरोबथा जाफैनायनि उनावबो मोनसे भारत सरकारनि स्किमनि थ्रुयै जों मोनसे मोजां फसंथान मोनदोंमोन मडेल कलेज हिसाबै मोनब्रै जिल्लायावनो बे मडेल कलेजआ गायसनजादों नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्राया बिसोर जे बेवहाय बर' बिजोंजों फरायनोनो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बेवहाय जुदि खाबु मोनाब्ला बेनिख्रुइ आरो मा बुंनो गोनां दंबावो दिनै बेजोंनो स्पष्ट नुयो जे दिनै सरकारा माबे बिथिंजोंहाय खामानिखौ मावगासिनो दं होननानैहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बुङो दा जोङो सासे नागरिक हिसाबै जोंहाबो मोनसे सोंलु फैयो गोसोआव जे थारैनो बिथांमोना एडुकेशन सेक्टरखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदों जे दिनै गोबां बिथिङाव जों खामानि मावदों होननानै बिथांमोना फोरमायसोलायो नाथाय बेबायदि थासारिखौ नुयोब्ला थारैनो सन्देह जाखाङो जे जियानो हक टारजान गयारी आरो मुन बसुमतारी बिथाङा मानि जाहोनाव होसोनो ओंखारखो बिक्रम दैमारी आदामोनखौ ना जाथिनि हितआव बाथ्रा बुंनायखाय ना गभर्नमेन्टनि फारसे माखासे जानांगौ खामानिया जायैनि फेइलारखौ दिन्थिनायनि थाखाय बिथाङा बोरदों नामा गान्जा फाग्ला बायदिसिना बुंनाय बाथ्राफोरा नाथाय बिथाङा जिबायदि मसनाव बुंदों दा बिथांनि बुंनाय मसनखौ नायोब्ला दा आसि फारसे थुनानै आसि थाइब्रैया गावनिथिंसो थुना लानाय बायदि नुहुरदों नाथाय जियानो हक नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थारैनो स्पष्टयै बुजिना मोनगोन सोर गोरोन्थि बुंदों सोर सैथो बुंदों आरो सोर नंखाय बुंदों आरो गोबां मेमरेन्डाम होनायबो जादों नोंथांमोना अलरेडि इन्ट्र'आवबो नुबाय आरो नुलांबाय थागोन नैबे भिडिअ जोबजासिम नोंथांमोना बिथांमोननि बुंनायनि फारसे सोंथिबो दं बे सोंथिनि गेजेरजोंनो फिननायबो होदों बे भिडिअखौ नायलांजोबबा नोंथांमोना स्पष्टयै बुजिना मोनगोन आंहा बेवहाय आरो गोबांथार बुंनो दंबावो होननानै आं सानाखै भिडिअ बानायनो सानाखैमोन आं दिनै जोबोद मेंनाय मोनदों जेन हक नोंथांमोना नायनानै सोरनि फारसे गोरोन्थिखौ जानाय नुहुरदों बेनि फारसे कमेन्ट खालामहरदो आरो थारैनो मडेल कलेजाव दिनै मा जामारदों जुदि जोंनि मोनसे बर' डमिनेटेड एरिया बा जों सेक्रिफाइस खालामनानै मोननाय जोंनि काउन्सिलाव माबा मोनसे जों दिनै मोनदों जुदि जोंनि 6th सिड्युल एरियायावनो BTCआवनो जुदि जोंनि बर' बिजोङा बेबायदिहाय नेवसि जालायनाय जुदि जायोब्ला बेनिफ्राय दुखुसिन बाथ्रा आरो बुंनांगौ गैला नोंथांमोना बेनि फारसे कमेन्ट खालामहरदो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय
उकिल टारजान उकिल मिस्टार बिक्रम दैमारी नोंथांमोनखौ जेरावखि नाया होनाय जागोन अर्थात बुनाय जागोन अर्थात जिउ जोबनायनि थांखि फोजोबनायनि मोनसे हुमखि होदों दिनैनि बे बिथांमोना बुंदों सान्ति फैबाय बे हुमखि होनानै बर' रायजो राजा सान्ति मोजां मोनग्राखौ मा सान्ति लाबोनो नागिरदों नों मुसुलपुराव फैनानै जानला मेनला खोथा बुंना लामायाव नुबानो नोंखौ होसोनाय जागोन एडभकेट उकिल दोङो बिथांखौबो नोंजों लोगोआव जुदि नुयोबा जों होसोनाय जागोन बिक्रम नों मुसुलपुराव फैनानै जानला मेनला खोथा बुंना बर' मिडियाम नांगौना नाङा बेखौ प्रमट बर' नोंथां 24 घन्टानि गेजेराव जबाब हो नोंथांमोना फैगौ बिसायख'थियाव बेफोरबायदि सेंग्राखौ लानानै UPPL आ जय खालामनो साननो नाङा खिन्थु स्पष्ट खोथा दुब्लिनि रादाब बुथुमगिरि नोंथां आरो बड'लेण्ड बुब्लिखौ नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम जों बे समाव गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दिनै जों जायगानि नोगोरारि हिसाबै बे मुसलपुरनि सेरावनो नांजाबफानानै थानाय बरिमुख ओनसोलनि गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेजनि सोमोन्दै फंनैसो दानि खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरि आरो गासै बर' रायजो राजाफोरनिसिम मोनसे रादाब फोरमायनो होननानै जों दिनै जयैनो बेवहाय नुजाफैदों मानोना बे साननैसोआव जोङो ससियेल मिडियायाव नैबे गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेजनि सोमोन्दै खायसे मानसिखौ ससियेल मिडियायाव फैनानै बायदिसिना बिदि दान्थे बिदान्थे खालामनायखौ जों नुनो मोनदों नाथाय बे डिग्री मडेल कलेजनि सोमोन्दै सोरहा बेसेबां रोंगौथि दङ जों बेखौ मोनथिनानै मोना दा जोङो जायगानि बे फसंथानजों खाथि सोमोन्दो थानाय हिसाबै जों माखासे बाथ्राखौ मोनथिगौ आरो बेखौनो जों रायजो राजाया मोनथिनो हानाय बायदियै फोरमायनो होननानै एसे नुजाफैनाय जादों दा गुबै बाथ्राया जाबाय जे नैबे गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेजा गाव हारसिंनो बे गायसन जायाखै दा बेवहाय बेनि गुदियावनो दङ जे 1987 मायथाइनि जा उपेन्द्रनाथ ब्रह्म एबा आबसुनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड आन्दलननि बे मोनसे बिहोमा होननानै बुंनांगोन मानोना जोंनि बर' समाजनि गेजेराव जुदि बड'लेण्ड सोमावसारनाया जायामोनब्ला जोंनि BTCआ जायामोनब्ला जोंनि बे बाक्सा जिल्लायाबो जानाय नङामोन आरो बे बाक्सा जिल्लायाव मुसलपुरा मोनसे सदर थावनिबो जानाय नङामोन आरो बे सदर थावनि मुसलपुराव एबा बरिमुगाव नैबे गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेज बायदि बेबायदि मोनसे गोजौ थाखोनि फसंथानाबो जानाय नङामोन बेनिखायनो जों बुंनो हायो बे जोंनि बरिमुगाव गायसन जानाय गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेजा जोंनि बर'नि आन्दलनजों अतप्रत जड़ित बेवहाय गोबां बर' रायजो राजानि एबा बड'लेण्ड आन्दलन सोमावसारगिरि बिथांमोननि थै गोलोमदैनि बेवहाय कन्ट्रिबिउसन दङ दा जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जे बेबो जोंनि आन्दलननिनो मोनसे फिथाइ एबा एचिभमेन्ट हिसाबै नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जुदियो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो जोंनि बे बर' डमिनेटेड एरियायाव बे मोनसे सोलोंथाइ फसंथानखौ होदोंब्लाबो माखासे जिनिसखौ माने जोंनिफ्राय दोनखुमानाय एबा सेखुमानानै लांनाय बायदि जों मोनदों बे बाथ्राया जाहैबाय मा बेवहाय दिनैसिम गासै मोनद'ल' साबजेक्ट एबा आयदाया थिसनजादों बेनिनो सेथि नाम्बाराव जों बुंनांगोन इंलिशआ दङ MIL हिसाबै एसामिस दङ आरो इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै इक'नमिक्स पलिटिकेल साइन्स एडुकेशन आरो हिस्ट्रि साबजेक्टआ दङ नाथाय बे ओनसोलखौ जों बयबो मिथिगौ बेयो बर' डमिनेटेड एरिया आरो बे बर'नि मोनसे अथुमै होननानै बुंब्लाबो बारा बुंद्रायनाय जाया जोंनि मुसलपुर एबा बरिमुखखौ दा बेबायदि मोनसे बर' डमिनेटेड फसंथानाव बर' साबजेक्टआ इन्ट्रडिउस जायैया बेयो जोंनि थाखाय एबा बर' हारिनि थाखायनो मोनसे माने दुखुनांथाव बाथ्रा
एबा लाजिनांथाव बाथ्रा जों मिथिदों गोबां बर'नि माहारियारि आफादफोरा बेवहाय बर' साबजेक्टआबो समजों लोगोसे थिसनजानांगौ होननानै मेम'रेन्डाम होनायफोरखौबो जों खोनादों नाथाय दिनै बे कलेजखौ सामलायनाया एबा बेखौ ओपनिं खालामनाया 2 बोसोर बारलांबाय आरो मोननै सेसननि बेवहाय एडमिशनबो जालांबाय नाथाय दिनैसिमबो बर' साबजेक्टआ इन्ट्रडिउस जायाखै